Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बेयाव मोननै बिग आपडेट दङ कन्टेन्टआ बेनो जाबाय आसामनि स्किमाव आरो लोगोसे ADRE एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा नोंथांमोना एलिजिबल एबा मोनगोन ना मोना आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट दं एबा गैया आरो लोगोसे बे अफलाइन आरो डिजिटेल दा बबे मोनसे एक्सेप्ट जागोन गैयाब्ला अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि सायावनो मोनसे भिडिअ लाना फैबाय मानोना गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे मा खालामनांगौ एबा मा अपसन दङ एबा राहा दङ दा लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि बड' इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला गाबोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आसामनि स्किमखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन आरो लोगोसे ADRE साख्रि फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट अफिसियेल नटिस मोननो हागोन बड' इनफो इउटुब चेनेलाव स' बिदिब्ला जों थांनिफै जों फार्स्टआवनो डिसकास खालामगोन अनलाइन नोंथांमोननि एप्लाइ प्रसेसआव मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ बेनो जाबाय नोंथांमोना मैया भिडिअ मोनखांखाबाय आसामनि स्किमाव जुदि नायाखैबा नोंथांमोना नायफिन खनसे चेक खालाम रिसेन्टलि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन लोगोसे लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालाम भिडिअखौ स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव स्टेट लेभेल ADRE एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि अनलाइनआ 7 अक्ट'बर सिगां जागोन मानोना बे डेटसिम होदोंमोन जाथारोबा लेट जाथारोबा स' नोंथांमोना 25 सेप्टेम्बर उनावहाय मोननायनि चान्सआ दङ अप टु 7 अक्ट'बरसिम अफिसियेल नटिफिकेसन आरो बेयाव मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन मेनलि नोंथांमोना बबेखौ हरनांगोन बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा अनलाइन खालामनो हागोन ना हाया बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ दा बाथ्राया जाबाय नोंथांमोना मिथिगौ थांनाय बाराव जायफ्रा एग्जाम होदोंमोन नोंथांमोना मेनलि मा खालामनांदोंमोन डकुमेन्ट्सआ बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थ' नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बे आइडिखौ होनानै स' नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनांदोंमोन आरो बे जाबाय अनलाइन जायनोखि नोंथांमोना डिजिटेल खालामदों बेसो जागोन अफलाइनआ जानाय नंला थ' ADRE नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हाया स' मोनसे अपसन दङ नोंथांमोना दासिमबो जुदि गोदान स्टुडेन्टसबा स' नोंथांमोना दाखालिसो पास जादोंबा 10 पास जादोंबा हमना ला HS पास जादोंबा नोंथांमोना आपडेट खालामना लानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांलायनाङा जायनि आधार कार्ड दङ स' नोंथांमोना सानसेयावनो आधार कार्डजों एप्लाइ खालामबा नोंनि मेल आइडियाव डाइरेक्ट फैखागोन आरो बेखौनो प्रिन्ट खालामनानै स' नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनो हागोन बा आइडिखौ होनो हागोन सानसेयावनो जागोन जुदि आधार कार्ड गैयाबा नोंथांमोना डाइरेक्ट नन आधार कार्डआव एप्लाइ खालामनानै अनलाइन खालामनानै एक्सचेन्ज अफिसाव थांनानै फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनांगोन एप्रुभ जाबा नोंथांमोनाहाय बेखौहाय मोननो हागोन थ' बाथ्राया जाबाय ADRE एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा अफलाइन नोंथांमोना सिगांनि दङबा बे जानाय नङा नाथाय अनलाइन नोंथांमोननि डिजिटेला जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना 100% बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ क्लियार खालामबाय अके बे जाबाय ADRE जे नोंथांमोना नांथारगोन एन्ड दानि फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय नोंथांमोननि स्किमनि सायाव 10 स्किमनि सायावबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ कम्पालसरि 100% बिदों स' नोंथांमोना 10 पास जानायनिफ्रायसो मोनगोन नालाय क्लास 8 पास एबा आन्डार मेट्रिकआ मोननाय नङा बे स्किमखौहाय दा रिसेन्टलि अफिसियेल नटिसआवहाय 10 पास मिनिमाम जाथारनांगोन 2 लाख 3 लाख 5 लाखखौ मोननो स' नोंथांमोना बेयावबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन डिजिटेल अब्लासो नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन अके एन्ड बेनिफ्राय दानिया फैबाय जे नोंथांमोननि बे जाबाय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट थ' नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट बेखौहाय नोंथांमोना नांथारगौ एबा नाङा दा आसामनि स्किमाव कास्ट सार्टिफिकेट बिदों अके आरो बेखौ बिदोंब्ला स' नोंथांमोना माखौहाय होनांगोन एबा माखौ होनो हागोन मा राहा दङ बे बाथ्राया जाबाय नोंथांमोना मिथिगौ जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआथ' दानिया अनलाइन जाबाय आरो लोगोसे कास्टआबो दायो जोंहा अनलाइना सोलिगासिनो दङ नाथाय गोबां स्ल' नोंथांमोना मिथिगौ जेब्ला अफिसियेल वेबसाइटआव थांगोन अब्ला वर्किं डेजखौहाय 30 डेज होदों मानोना 30 डेजनि उनावसो प्रसेसा जागोन एबा टाइमा बिसिम लागोन होननानै बुंनाय जादों अब्ला स' नायदो नोंथांमोना जि आखायाव दङ दायो कास्ट सार्टिफिकेट बे जाबाय सिगांनि अके सिगांनि अफलाइन खालामनाय आरो बेनो 100% दायो एक्सेप्ट जागोन मानोना अनलाइन एबा डिजिटेला दासिमबो प्रसेसआव दंगासिनो दङ जे एसेबां स्पिड जायाखै स' बेखायनो नोंथांमोनाहाय सिगांनि अफलाइना बेजोंनो जागोन टेनसन दाला आरो लोगोसे ADREआवबो नोंथांमोना बेजोंनो जागोन नाथाय मोनसेल' बाथ्रा जुदि बायसान्सआव जुदि गभर्नमेन्टआ जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामो अब्ला नोंथांमोननि अनलाइन खालामनाय एबा डिजिटेलखौहाय बियोब्ला स' नोंथांमोना श' खालामनो हानांगोन बेखायनो गोबां टाइम दङ स' नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि खालामखा स' नोंथांमोना बे जाबाय अनलाइनखौ नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि खालामखा जेब्ला बायसान्सआव जुदि गभर्नमेन्टआ जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन उनावहाय बियो अब्ला नोंथांमोनाहाय जाहाथे अनलाइन एबा डिजिटेलखौहाय जाहाथे होनो हायो थ' बेखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना दानिफ्रायनो जि हायो नोंथांमोना खालामना लाखा जाहाथे फिउचाराव नोंथांमोना प्रब्लेम फेस खालामै बायदि दा बेनोमोन नोंथांमोना मिथिबाय जे कास्ट सार्टिफिकेटआ सिगांनानै जागोन टेनसन गैया ADREआवबो जागोन नोंथांमोना दायो रिसेन्टआवहाय नाथाय जेब्ला डकुमेन्ट्सआव आपडेट बिगोन अब्लासो नोंथांमोना आपडेट लिस्टखौ जुदि होनो हायाबा स' बायसान्सआव जुदि हल्डआव दोनोबा स' प्रब्लेम जानो हागोन बा वेटेलाव दोनोबा दा बेनोमोन नोंथांमोना मिथिबाय ADREआव स' नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बेनिफ्राय नैबे आसामनि स्किमावबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ अनलाइनखौ नांथारगोन नाथाय कास्टआ अफलाइनानो जाथ'गोन आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना आंनि बड' इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन